share, subscribe खालाम थाबै लोगो मोनसिगोन next video. Bye bye. Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फैनानै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा निजरा बर' जों मा होनो मैदेर फिफाजोंहाय मोनसे कन्ट्रभार्सि सोलिगासिनो दं। ओमफ्राय बे कन्ट्रभार्सि भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों ससेब्लाबो नायना लानो हागोन। ओमफ्राय बे कन्ट्रभार्सियावहाय जोंना मैदेर बिमा आब'आहाय निजरा बर'नि सायाव गोबांथार बाथ्रा बुंदों। ओमफ्राय बै भिडिअफोरखौ आं ससे भिडिअ क्लिपखौ होनाय जागोन। ओमफ्राय फुरा भिडिअखौ नायनोबा मैदेर बिमा मा होनो फेसबुक प्रफाइलाव थांनानै नायनो हागोन आरोना। ओमफ्राय आं नैबे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि चेनेलाव भिडिअखौल' नायो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। बेनि थाखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आंना 10K साबस्क्राइब जानो बारा गोबाव नांलिया लोगोफोर। बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना। ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। फैदो बिदिब्ला जों नायना लानि मैदेर बिमायाहाय निजरा बर'नि सायाव मा बाथ्रा बुंदों। बै भिडिअखौ ससे होना होनि बिदिब्ला नायना लादो लोगोफोर। बेनि उनाव नोंना गथ' दंना गैया? नों 2014 हाबा जादोंना जायाखैमोन? नोंना फिसाजोआ 13 बोसोरनि जागोन ना जायाखै? बेखौ नों खिथालाय हा? ओमफ्राय नोङो माथो दाबो सेंग्रा हौवा नागिरो? नोङो सिगांनि हौवाखौ गारनानै ओमफ्राय बै नेक्स्ट बै ड्राग्स फाग्ला हौवाजों मानोथो हाबा जानायमोन? जुदि नोङो इसेबां गियानि मानसिबा एसेबां जुदि नोंनाव गियान दंबा गुबुनफोरखौ जुदि बुजायदोंबा नोङो आं नोंखौ होनदों निजरा बै ड्राग्स फाग्लाजों बै गामियाव फालाराव खावलाबायनानै पुलिसजों लांजानाय बे हौवाजों नों मानो हाबा जानाय? ओमफ्राय बे हौवायाबो माबायदिमोन? थैखानायखौ आं खनले बुंबाय थानो बायो, थेवबाबो बिनि बायद' आं बुंनांगौ जायो। माबायदिमोन बेबो मिथिगौ ना? निजरा थाखानायावबो हिनजाव थाखानानैबो गुबुन हिनजावखौ लाइन लानानै 6 मास बे हिनजावनि न'आव थांनानै इयो गुलि उन्दुग्लिनानै गामिनि मानसिजों होसो हरजादों हमनानै। नोंसोर माबायदि मानसि? गावसोरनि रियेल काहिनि रियेल आखल आखुखौसो नोंसोर ससियेल मिडियायाव देखायना लाबाय थानाय जायो। बेखौ नों मिथिनानै ला, मिथिगौ ना? आं दिनैहाय नोंखौ मानि थाखाय आरो भिडिअ बानायफिननो गोनां जादों? जोंफिनदों आं नोंखौ। नों आंनो मा कमेन्ट होदों? नोंथांमोना नायना लालाय, स्क्रिनाव नायना लालाय रायजोफोर। आंखौ मा होनदों नुवाखै? नोंनि मा होनदों बेखौ आं फराया। एम्फौ नांगोन मैदेर बुन्दि, नोंसोरथ' बिब' फंबाय उन्दुग्रा लाजिनो रोङै अमा बुन्दि मालाय खि ना मा होनदों? इयो एसएमएसफोरखौ मोजां लिरनो रोङा। इयो क्लास 5 फरायनानै बखालि थानाय मानसि, इयो रोङा बारा। इनि थाखायनो इना स्पेलिंआ गोरोन्थि जायो। आरो जिखिनि मोजां लिरो इयो बेखौ। ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय। बै भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आंथ' जेबो बुङा, नोंथांमोन नुयैखौ नुहुरनाय मिथियैखौ मिथिनायल' नालाय आंनि खामानिया। बेनि थाखायनो नोंथांमोनजों बै भिडिअखौ लाना फैनाय जादोंमोन। ओमफ्राय नोंथांमोनाहाय मा होनो बेनि फुल भिडिअ नायनो लुगैदोंबा मा होनो मैदेर बिमा फेसबुक प्रफाइलाव थांनानै नायजोबनो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो भिडिअखौबो बारा गोलाव बानायला। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। बाय बाय।